नुवानदो गिबियावनो waiting for फैबाय गिबियावनो आंनि खुलुमनायखौ गासैनिसिमबो जासिग्रोबाय आङो औ इउटुबाव गिबि आङो लाइभ फैदों बिनिखायनो गासैनिसिमबो निमाहा बिग्रोयो दै रायजोफोर लाइभ फैफेराखैमोन आं इउटुबाव बिनिखायनो गासै आंनि इउटुब नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय गासैबो मोजाङैनो दं खोमा बिनि थाखाय गासैनिसिमबो आङो खुलुमनायखौ जासिहरग्रोयो मानो होनोब्ला आंहा बेबायदि लाइभ फैनाय हुदा गैया थेवब्लाबो नोंथांमोननि अनसायनाय आरो नोंथांमोननि सापर्ट मोनगोन आसा खालामनानै आं दा लाइभ फैदों दिनैनि लाइभ फैनायनि गुबै जाहोना बेनो गोनां टपिक नङाबो जानो हागौ थेवब्लाबो आंनिफ्राय मोनसे खोथाखौ फोरमायनो साननायलाय आङो बे समाव लाइभआव फैदों खुलुमबाय सार खुलुमबाय इनफरमेसन फंबाय खुलुमबाय मानो होनोबा दिनै बयनिबो गोसोआव मोनसे खोथाया सोंलु जाखांफैबाय थादों आरो मोनसे साननायफ्रा बेले बेजे जाफैबाय थादों थारैनो बे बेले बेजेया गाबोन नोंथांमोना बयबो मिथिसार जासिगोन जोंनि आसामनिनो साथाम फिसा आसामनि हिसाबै जों बयखौबो गावनि आंगो होनना सानना लानांगोन मालाया जियानो सानाथों मानोना जोंनि गेजेराव जाय बिथांमोना गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै DID लिटिल मास्टार सिजन 5 GTVआव जिथु बादायलायनाय गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना खस्थ' खालामै फाइनालसिम मोनफैबाय सिजन 5सिम मोनफैबाय सिजन 5सिम मोनफैनायनि गुबै उद्देश्य बा गुबै जाहोनानो जाहैबाय बिथांमोननि मोजां मोसानाय दिन्थिफुंनो हानाय आरो लोगोसे जोंनि गासैबो रायजो राजाफोरनि नाजानाय हास्थायनायनि गेजेरजों बिथां साथामा गावबा गावनि फसन जानाय सुबुंफोरजों जे बे कल खालामनायनि गेजेरजों बिथांमोना टप 5आव मोनफैनो हाबाय आरो दिनै जोङो गोबां ससियेल मिडियाफ्राव मोनथिबाय थादों नुबाय थादों बेसेबांसिम रोखा बियो दासिमबो जोङो गोजौनिफ्राय मोननो हायाखै थेवब्लाबो जिहेथु जि सानदों जि नुदों बेनो रोखा जायोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन आरो बेखौ आं सानो नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोना आङो गिबि लाइभ फैदों बे लाइभआव नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आरो आंहा बेबायदि बारा इउटुबनि मास्टारबो नङा इउटुबखौ आं बारा गोबाव जायाखै सालायनाया बेनिखायनो हयथ' गोरोन्थि जागोन बेनो जिहेथु जोङो नबजित आरो आफुन फेगु आरो लोगोसे आइधास्रि बिथांमोननि जिहेतु फाइनाल केमेरायाव रिजाल्ट बे रिजाल्टखौ नै दिनै हरसेनि उनाव गाबोननो जोङो मोनसिगोन सोरनि साननाया सोरनि नाजानाया सोरनि फिथाइया बेसेबां गोदै बे फिथाइनि बिदैखौ जोङो थारैनो नैबे मोगथाङाव गाबोन मोननो हागोन बेनिखायनो बारा घाबरायनांगौ गोनां गैया सिन्था खालामनांगौ गैया जोंनि साफ्रोमबोनि खस्थ'नि फिथाइया निस्सय गोदै जागोन बेखौनो आं आसा खालामदों फिर'ज बसुमतारी नबजित गोजोननाय थाबाय जोंबो नबजितखौनो हास्थायदों गावनि हिसाबै आरो गावनि हिसाबै नङा बिनि जिहेथु दिन्थिफुंनाय जे बिनि जे मोसानायनि जि स्किल होनगोन नामा बेफोर जिहेथु मानसिखौ गोजोन होनो हादों थारैनो बिथाङा सेथि मासिखौ मोननो हानांगौ होनना सानो आरो मानोना बिनि खस्थ' बिनि सेस्था थिग बेनो फोरमायो आरो बेनिखायनो आंबो आसा खालामदों बिथाङानो सेथि बान्थाखौ जिहेतु
मोननो हागोन बेखौनो आं आसा खालामदों आरो गासै रायजो राजा नोंथांमोन थिग जिहेतु बयनिबो साफ्रोमबो बर'नि मोजाङै दं फंबाय फिरुज फंबाय मोजाङै दं फिरुज बसुमतारी फंबाया बहानि हेलौ आदा माबोरै खबरा मोजां सोमदोन बसुमतारी फंबाय मोजाङानो आंबो मायाराम सियारि मोजां जादों फंबाय गोजोननाय थाबाय मायाराम सियारिनिसिमबो गोजोननाय थाबाय मानोना मोनसे खोथाखौ सावरायनो सानदोंमोन जिहेतु नबजित नार्जारि आरो आपुन पेगु आरो आइदास्रि बिथांमोना सानैबो आंनि जिल्लानिनो जाबाय आपुन पेगु गगामुगनि आइदास्रि सिलाफोथारनि थिग बेनिखायनो नैबे नबजितआथ' गावनि थैनि जाबाय थिग बेनिखायनो जोबोद मोजां मोनदों आरो मोजां जादों फंबाय गोजोननाय थाबाय बिरदावसा नार्जारिमोन नामा गोजोननाय मोनदों साफ्रोमबो बे आंनि इउटुब चेनेलाव बाहागो लाफैनायनि थाखाय गोदानसो आङो बारा बिदि सालु नङा मालायफोर बायदि बे नोंथांमोना मोनसे एडभाइसर गलाघाटनि फिरुज गोजोननाय थाबाय फिरुज फंबाय गलाघाटनि रायजो राजाफोरखौ फंबायखौ एकदम सालाम खालामबाय आरो आं जोबोद मोजां मोनदों आं कमेन्टखौबो नायजोबनो हायाखै कमेन्टआबो बबाव नुजागोन नोंथांमोन आं भइसआ एसे क्लियार फैनायनि मोनसे बुस्थु लागायनि 1 मिनिट दै बिदिनो 1 मिनिट नोंथांमोना 1 मिनिटबो नांनाय नङा आं बुस्थु मोनसे लायनि फैफिनबाय नबजित सोरां एन गोजोननाय थाबाय नबजित नार्जारियानो फैनांगौ मानो होनबा बिनि जिथु मोसानाय बेखौ नुनानै बयबो बेखौनो हास्थायो आरो बेल' नङा गोबां गुबुन जोंनि आसामनि बाहेरानि जिहेतु गुबुन हारिफ्रा निस्सय नबजितखौनो बांसिन सापर्ट खालामदों बेखौ आंबो माने मोनदांनो हादों आरो जोङो गोबां जायगा गिदिंदोंमोनथ' बिनिखायनो आरो मोनसे खोथा नोंथांमोना कमेन्ट खालाम भइसआ क्लियार जायाखैबा फोरमायहर दै कमेन्टजों आरो दिनै दान्दिसे सम बयजोंबो रायज्लायनो लुगैनानै मोनसे जन्त्र लाबाय आं माने भइसखौ एसे चेक खालामलाय नोंथांमोना आरो जाय बिथांमोना एसे कमेन्टफोर खालामनो लुगैलायदों एसे कमेन्ट खालामदो बोरै जायो माब्रै आंथ' साननैसो सालायबाय फटाप्स मोजां सिनायनो हायाखै आं माखासे बुस्थुफोरखौ जाखांबाय नामा आदा सोमदोन बसुमतारी सोमदोन भाई जाथ'वाखै एसे गोबाव जायो आङो दासान्नैसो माने गुवाहाटियाव बिदा सासेनि न'आव थानानै जिहेथु माखासे बिदिनो गिदिंनाय माने खामानि मावगासिनो जेबो गैया जानाया एसे लेट जायो आरो जायनाव थायो बिथांनि गासैबो माबाफोरखौबो होगोन कफि फंबाय मोजां ना दा मोजां कफि फंबाया सासे जोंनि सानजारि नोगोरनि सबसे माने मिथिजानाय इउटुबार फंबाय गफि फंबाय आरो सोमदोन बसुमतारी बिथाङाबो
जोंहा बिथांखौबो बिराद मोजां मोनो आं मा सबजि दादा सबजिखौ दा सोंनाय जाथ'वाखै सबजिया माथाय बेनिफ्राय गासैबो नोंथांमोननि जायगाफ्रा माब्रै सोलिनानै दं बोथोरफ्रा दा कफि फंबाय गोजोननाय थाबाय मा सबजि जसमि बसुमतारी ना मामोन बेखौ आं मोनथिस्लाबासै फन मोनसे फैबाय आंहा फनखौबो रायलायनायखौ खोनासङो नेदां गाज्रि मोननाङा हेल' आं इउटुबाव लाइभ होबाय थादोंमोन नाय बेयाव होआखै बे मोनसे माबायाव जिअ' नङा एयारटेलजोंसो होखायो मबाइल गंसेजों बहा थांदोंमोन होनदों दहाय होगासिनो इउटुबाव थांलाय खोनादों इउटुबाव थांब्रा आंनियाव कमेन्ट हरदो नोंबो हा न' मोनफैबाय हेल' दसेनि उनाव हरगासिनो दे ना हेल' रायजोफोर दसे फैफिनदोलाय बिखेक बिदिथ' गुरुत्तपुर्न खोथाबो गैखाया नालाय दिनै बारा गोलाव खालामला आंनि लाइफखौ जास्ट ट्रेनिं होदों आरो आं सोलोंदों थिग बिनिखायनो सोलोंनाय हिसाबै हयथ' गोबां गोरोन्थि जादों बेखौ नोंथांमोना बिजिरलायना निमाहा होदो जिहेथु दा दैज्लां बोथोर गासैबो आंनावबो चेनेल दं दादा जासमिनि जासमिन बरगयारि बेनाबो चेनेल दंदों चेनेलनि नामा मा नाम मोनबा खोन्थाहरबा मोजां जागौमोन जासमिननिया चेनेलनि नामखौ खोन्थाहरबा मोजां जागौमोन आरो नोंना जायगाया बहा थंखौ एसे फोरमायहर आं एसे माबानि आंबो हयथ' नोंथांनि नाम्बार माबाखौ नायफ्लाङाखै खोमा चेनेलखौ नायनि बेखायनो सोरहा माबा दङ चेनेलफोर दङ सोमदोन माब्ला फैगोन आदा न'याव आङो थांनो सानबाय थादों बे साननैसोनि गेजेरावनो खिन्थु हायाखै जसमि बरगयारि चेनेल दं जसमि बरगयारि नोंना मा चेनेल एसे खोन्थाहरबा मोजां जासिगोन राजा फंबाय आं गुवाहाटियाव दंफैयो गुवाहाटियावनो एसे थाबाय थानाय जादों फिरुज कल खालामनाया गाज्रिमोन नामा आदा कल खालामनाया आंनिनो आंगो लोगो आंगो मानसि जायो प्रताप पट'टिस सोरबा आरो माबाफोर सोंनो दंबावो बा सोंदो लाइफखौ बारा गोलाव खालामनो सानासै आदाब अबाव दं दा माबा RJB उदालगुरिनिलै आदा जोंना उदालगुरिनि माबाया पट'टेस्ट डन मा होनदों उदालगुरिनिलै आदा उदालगुरि गोजोननाय थाबाय उदालगुरियाव आं गोबां थाङो माबायाव उदालगुरि होनोब्ला बिराद मोजां मोनो उदालगुरियाव गोबां बेरायनो गावनि न'निबो मानसि दं नालाय आंहा
बेखायनो उदालगुरियाव बांसिन थांनाय जायो आरो कल्पना दैमारि कल खालामनाया सोरमोन आदा होननाय कल्पना दैमारिया सोरमोनथाय न'निनो मानसि हरदोंमोन आंनि कल खालामनाया माब्रै रायजोफोर फैबावदो दसे इनफरमेसन बड'आ माला हाबा जागोन बर' हाबानि खोथायानोलै हाबानि खोथाया फटकनो माबा जाब्र'बाब्रा हाबानि खोथाखौ बुंनो होनोब्ला जोबोद साननो गोनांबो जायो हाबाया सानब्रब जाब्रबबो नङा आरो थिग बेबायदिनो अबस्थाफ्राबो मोजां नङा नालाय इनफरमेसन फंबाय आंनि अबस्थाया थिग बेबायदि नङा जेरै नोंथांमोना आंखौ दा नुदोंना बेबायदि नङा माने बेनिखायनो एसे नोंथांमोनजोंबो सिथा सरसा सावरायलायनानै दिन थारिखफोरखौ लानोसै ओमफ्राय जानोसै जायाबाथ' जानाय नङा गुड बे आदा इनफरमेसन बिरेन बसुमतारी गोमाजाना दे बबेयाव दं आं बुजियासै माबाया बिरेन बसुमतारी गपि हाय गपि फंबाय बुं बिरेन बसुमतारीनि कमेन्टखौ आं बारा बुजिना मोनासै RGB लकेल आदा अबाव दं आं गुवाहाटियाव दं फिरस दैबानाफ्रा बोरै जाखो दा दैबानायाथ' खमिबाय दैया रानजोब्बायानो रानफ्रामबाय बबेबा दं नगाव साइडथिं बिराद दं आरो आंनि सायाव सोरबाफोर माबाफोर बुंनो दंबा बुंबावदो माने एमार सोमदोन बसुमतारी आदाया गोबां जायगायाव बेरायबाय दं ना दासान्दि लोगोखौनो मोनथारला दा लोगो मोनगोन थाबैनो लोगो मोननो सेस्था खालामदों आं नोंथांमोनखौ मोजां ना आदा खबरा गफि फंबाया बुंदों मोजां ना आदा खबर मोजां फंबाय नोंनालाय माब्रै आरो साफ्रोम आंनि दिनैनि कमेन्ट हरग्रा आरो इउटुबाव बाहागो लानाय साफ्रोम फंबाय नोंथांमोनखौ बिनानाव नोंथांमोनखौ खुलुमनाय सिबिनाय जासियो नोंथांमोननि खौरांफोरखौ खबरफोरखौ हर आरो बबेनि एसे कमेन्टआव खोन्थाहर माब्लाबाफोर आं जाहाथे नोंथांमोननिसिमबो नुजाहैनो हागौ बेनिखायनो आदा ना आंना क्वालिफिकेसन गैथ्रा फंबाय आङो नोंनो बे दिनैनि दिनावनो खोन्थाथारनांगौ होननानै आं सानाखै गाज्रि मोननाङा आं लासै नोंथांमोननो खोन्थागोन गासैखौबो खोन्थाजोबगोन दिनै गिबि लाइफथ' बेखायनो आं एसे माने दोनथ'नो सानदों माने जेब्ला मोजां दिन फैगोन अब्ला गासैखौबो होगोन आं माखासे माने माबाफोर बानायनांगौ दङ बिनि सायाव नोंथांमोननो मोजाङै होगोन बारू
नबजित नार्जारि नबजित फंबाय देरहानाय ना मा बुंनो सानो नबजित नार्जारियानो देरहानाय होननानै ला गफि फंबायनि सोंनाय आरो फट' आरो सोरबाफोर माबा बुंनांगौ हेलौ बयबो मोजाङैनो दंना आङो दा लगे लगे आङो माबा नांगौसो 500 होबावनानै सासे मानसिनो सोनोसो हरनो नागिरदों आं नोंनो फैसा मोनदोंलै आं लाइफआव फैनाय लोगो लोगो माथो दिनै गिबिसिन फैसाबो मोनबायसो नै सोर होदों दा खिन्थागोन र' आं ओमफ्राय आदाय औ नैबे आदा सनियारि फैदो एसे नैबे लाइभआव नुजाफैदो नै रायजोफोरजों जेरैफै रायजोफोरजों गिबियावनो नैबे आदा सनि बर' लकेल ड्रेसाव दं दा लकेल ड्रेसाव जों माने व्यक्तिगत ड्रेस आरो माबा गैया आरो जोंनिया दा फर्मेल ड्रेसाव गैया दा फर्मेल ड्रेसाव गफिबो दं गोबां जोंनि सानजारि नोगोर उदालगुरिनि गवालपारानि गलाघाटनि रायजोफोर दं गासै दं दा लाइफआव नैबे समाव दासो एसे गुरुबथ' जासिगोन रायलायनाया हारसिंमोन दा गोबां माने नबजित बा आयदास्रि आरो आपुन फैगुनि सायाव रायजोफोरा फोसावनायाव मुखुब जालायथारदों मिथिनो लुगैनाया मुखुब जालायथारदों आं बेखौनो बुंदों जे बारा हांगा दावरा जानाङा नै दा हरसेनि दिनैनिफ्रायनो नुनायखौ स्टार्ट जागोन खोमा बिथांमोननि रिजाल्टखौ दा हरनि 9टानिफ्राय बिनिखायनो बारा हांगा दावरा जानाङा बेखायनो लाइफआव फैदों आरो थारमाने बारा दावराव खालामोब्ला डिसक्वालिफाइ खालामो थारमाने बेनिखायनो गाबोनसै नोंसोरो एसे धैर्य नेनांगोन गाबोनसो फोसावनोसै बेनि उनाव जों दावराव दावसि खालामनोसै बम गावनोसै माबा गावनोसै बेनिफ्राय माब्ला फैयो बिसोरो 27 बा 28 तारिखआव फैगोन गुवाहाटीयाव जों ज' फरायनो नाजानोसै बेनो दा मानसिफोरा जाहाथे जानला मानला फेसबुकाव होनाय माबा होनाय जाहाथे गथ'आ डिसक्वालिफाइ जाया आरो थारमाने चेनेला बेखौ डिसक्वालिफाइ खालामो माने बिसोरो टिआरपि मोना ना टिआरपिनि थाखाय जुदि सिगाङावनो जों गम मोनो मानसिफोराथ' नायनाय नङा बेनिखायनो टिआरपिनि थाखाय बिसोरो एसे माबा जायोना बेनिखायनो खावलायदों रायजोफोरखौ जाहाथे बिसोरो दानो माबा खालामनाङा बिसोरो दावराव दावसि खालामनाङा बेनोमोन टपिकआ माने बे खोथाखौ मिथिबोबाय थादों थेवब्लाबो सोरबा बायदिया माने थानो हायियाव जिहेतु शेयार खालामफ्रांबाय थिग बेखौ आरो डाबल शेयार दा खालामना होमबा शेयार खालामनाङा माने गाबोननिफ्राय बेसे शेयार खालामनो खालामबाय था खैथा शेयार खालामनो माने शेयार खालाम हायरान जागोन आरो दा बे मा बुंनो सानो नोंथाङा रायजोफोरखौ बेखौ आं दहाय बुंनाय बायदिनो मानसिफोरा जाहाथे दिनैनिफ्राय बेखौ जि खालामबाय आरो खालामनाङा आरो जाय लाइफआव दं आरो लाइफआव थानाय मानसिफ्राबो जाहाथे मिथियो बेफोरखौसो जाहाथे बुङो नोंसोरो गाबोनसिम 9टासिम जाहाथे शेयार खालामनाङा 9टानि उनाव मा जायो मा जाया देखा जायगा बेनिखायनो रायजोफोरा नेथ' गाबोन 9टासिम 9टानि उनाव जों 10टानि गेजेराव 9टानिफ्राय 10टानि गेजेराव गाबोन हरनै जों गम मोनगोन रिजाल्टखौ बेनि उनाव जों सेलिब्रेसन खालामनो हागोन बम गावो फटका गावो बायदि मा खालामनो हागोन आरो माबारा चेनेला जाहाथे रागा जोंनानै डिसक्वालिफाइ खालामा डिसक्वालिफाइ खालामनाय लगे लगेथ' बिसोरसो देरहागोन ना बेनिखायनो बेबायदि जानाङा खावलायदों बेनिखायनो रायजो राजाखौ जाहाथे बेबायदि नोंथांनि सेराव नोंथांमोननि बारा माने फोसावनो नाजानायाव जिहेतु नबजितनि खस्थ'नि फिथाइया ओरैनो दैयाव थाङा आरो नोंथांनि जितु खस्थ'नि फिथाइयाबो मोजां फिथाइ मोननो हायो बेनिखायनो जाहाथे रावनिबो खहा जाया नामा बेनो नोंथांनिबो खहा जाया नबजितनिबो खहा जाया बा बर' रायजो राजाफोरनिबो खहा जाया बेनिखायनो नबजितनि जा देरहानायनि फिथाइ बेखौ सिरि सिरि दोनथ'नांगौ आरो जों गम मोनदोंब्लाबो गम मोनाखै बायदि थानांगोन गम मोनाखै बायदि थानांगोन गाबोन सेलिब्रेसन खालामनोसै 10टानि उनाव नैबे आदायाबो नबजितनि थाखाय गोबां एवारनेस खालामदों बे गुवाहाटीयाव
गुवाहाटि मा गामि मोनलाय आदा नोंना आहमगाव गुवाहाटि आहमगावनिफ्राय आरो बे कामरुप मेट्र ना कामरुप मेट्र इउबिपिअ नि सासे मैखोम दैदेनगिरि गोदोनिफ्रायनो समाज सिबिबोबाय थानाय दा माने इउबिपिअ दङ गोदो फरायसा आफादनिफ्राय लानानै दा साइटआवबो दं नामा थुनलाइ आफादावबो दं दा बिथाङा गोबां मेल मिटिं खालामनानै बिथांनि बेनार लानानै गामि गामि ओनसोलाव गोबां माने एवारनेस खालामदों नोङो गोबां रादाबाव नुगोन बिथांमोना माबायदि एवारनेस खालामबोबाय थादों प्रतिथु माने फाइनाल प्रतिथु माने बादायलायनायनि सिगां सिगां बिथांमोना भट होनो थाखाय खावलायनाय निउस बानायबाय थादों गुवाहाटिनिफ्राय दा बिनिखायनो बिथांमोननि जितु हास्थायनाय नबजितआ माने सेथि मासिखौ लानानै विनार जानानै जाहाथे फैनो हायो बेखौ नागिरदोंमोन जाहाथे बे फिथाइया गाबोननि गेजेराव थायो बेखायनो रावनिबो फिथाइ साननाय एबा नाजानाया दैयाव थाङाथों बेखौ जोङो हास्थायदों आरो आसा खालामदों रायजोफोर खुलुमबाय जोङो बे समाव दोनथ'नो सानबाय जोंनि इउटुब लाइभखौ गोबाङा बुद्र हाय आदा मोजां फिरुज मोजाङानो निउ साबसक्राइबार गोजोननाय थाबाय दिस इज के बि रेफार गोजोननाय थाबाय नोंनि चेनेलखौ बहानिमोनबा फंबाया गोजोननाय थाबाय खुलुमबाय नोंखौ फंबाय रंजालि दैमारि हाय आदा रंजालि दैमारि खुलुमबाय फट' टेस्ट डन्ट टेस्ट गुड ना मा होनदों फरायगासिनो आं दे गोजोननाय थाबाय फंबाय उदालगुरिनि गोजोननाय कल्पना दैमारि आदा खबर आबोरै मोजां कल्पना दैमारि मोजाङानो दं आं बे फंबायनि आंनि फरायनायनि सायाव सोंनायखौ आं साननैसोनि गेजेराव लाबोगोन दिनैनि टपिकखौ आलादा लादों नालाय फंबाय नोंनि साननाय बायदि आं पुरा आंनि फरायनाय गासैखौबो होनो नाजागोन आरो होगोन कल्पना दैमारि कल खालामनाया सोरमोन बेखौबो नोंथांमोननो खोन्थाजोबगोन आं उनाव जसमि बरगयारि चेनेल नामा चेनेलनि नामाबो जसमि बरगयारिनो थिगानो दं आङो दिनै दानो नोंनिखौबो साबसक्राइबार खालामनोसै निस्सय आं नायफेराखै उपानि नार्जारि गुड जब बे उपानि नार्जारियाबो मोनसे गावनि पार्सनेलि इउटुब दङ बयबो थांलायनानै साबसक्राइब खालामदो खुलुमबाय नोंथांमोननिफ्राय बिदाय लानो सानबाय गोलावबो जाबाय नोंथांमोनाबो हयथ' गोबां खामानियाव बेस्थ' आंनि लाइभआव सम सम बेबायदिनो फैगोन आरो नोंथांमोनाबो माबाफोरनि सायाव रायज्लायजानो लुगैयोबा बुंजानो लुगैयोबा निस्सय कमेन्ट खालाम आरो आंनि फन नाम्बारफोरखौ लानानै भिडिअफोर हरनो हागोन माखासे फोसावनांगौ बाथ्रा दंब्ला फोसावनो हागोन गासै डिटेल्सफोरखौ लिरनानै हरोब्ला आं फोसावना होगोन मानो होनबा आंनि बे चेनेला नोंथांमोननि थाखायनो आं बे अरुण ब्रह्म इउटुब चेनेलखौ खुलिदों बे मोनसे रादाब फोसावनायनि चेनेल बेयाव साफ्रोमबो नोंथांमोनाबो बायदि बायदि रोखोमनि नोंथांमोननि हास्थायनाय लुगैनाय आरो समाजनि माबा मोनसे फोसावनो गोनां नोंथांनिफ्राय थिग बेफोरखौ नैबे चेनेलनि गेजेरजों फोसावनो हागोन बिनिखायनो नोंथांमोननाव बेखौनो आं आरज गाबो खुलुमो जे आंनि चेनेला बयनिबो मबाइलाव गोसारनो हायो आरो बयनिबो थाखाय खामानि जायो
आरो बयनोबो आं मोजां खामानि मावनो हायो थिग बेखौनो हास्थायनानै आं नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आखाइ खबजोबो जे नोंथांमोना अनसायगोन थारैनो नोंथांमोननि अनसायनायखौ आं मोनगोन आंनि कन्टेक्ट नाम्बार बेनो 9101559013 आंनि कन्टेक्ट नाम्बार आरो खनसे होनबावनोसै 9101559013 बे आंनि कन्टेक्ट नाम्बार बेयाव नोंथांमोना कल खालामोब्ला आंखौ अराय लोगो मोनगोन आरो बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोननि गासैबो फोरमायनो गोनां सावरायनो गोनां आरो नोंथांमोननि फोसावनो गोनां रादाबफोरखौ आङो फोसावनो नाजागोन आरो नोंथांमोना लेंहरनोबो हागोन जिहेतु फोसावनांगौ जुदि आंखौ मोजां मोननानै नोंथांमोननि खामानि मावनायाव जिहेतु लामा होयोब्ला आं मावनो थाखाय राजि नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय गोलाव जाबाय जिहेतु दिनैनि लाइभआ 30 मिनिटनिबो बारा जाबाय बिनिखायनो नोंथांमोना नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लानो साबाय नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना नोंथांमोना बे समाव आंजों गिबि लाइभआवनो लाइभ फैनायावनो नोंथांमोना एसेबां बाहागो लादों बेखौनो आं गोजोनदों जे नोंथांमोना जे आंखौ एसे मोजां मोनदों अनदों अनसायदों दिनै आं गोबां गोजोननाय मोनदों आरो खुलुमबाय जोबथारनायाव गासैनिबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिनानै आंनि इउटुबार लोगो नोंथांमोन आरो साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन आरो कमेन्ट हरग्रा फंबाय बिनानाव गेदेमा नोंथांमोन बे समाव आङो फेसबुक लाइभनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै